हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबोनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ लानानै फैदों जाहैबाय जोंनि बर'नि मुंदांखा बिर जोहोलाव डी जाब्रां सारनि सायाव आङो नैबे भिडिअखौहाय बानायनाय जादों। नोंथांमोनखौ जोबजासे खोनासंलांगोन एबा नायलांगोन होननानैहाय मिजिंथिनाय थाबाय। रायजो राजा नोंथांमोना माबायदि लुबैयो आं मिथिया, नाथाय आङो आंनि साननायखौ आंनि लुबैनायखौहाय आङो दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों फोरमायलांगोन। मुंख्लं बिर जोहोलाव डी जाब्रां सारनि बागै आङो मा लुबैयो नैबेखौहाय आङो रायजो राजा नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायलांगोन। आङो बेबायदि लुबैयो होननानैहाय। डी जाब्रां सारा मोनसे समाव NDFB मोन। बै समावहाय इन्डियान आर्मिजों गावलायनायावहाय जोंनि बड'लेण्ड आर्मि डी जाब्रां सारा मुंख्लं जालाङो। बै गावलायनाय जायगाखौ आङो मिथिनो मोन्दों चिरां जिल्लानि सिङाव थानाय बुहुरथिनालियावहाय जादोंमोन होननानैहाय आङो मिथिनो मोननाय जादों। नाथाय आङो जायगाखौ थि मोनथिया, बेनो होननानैहाय जायनाखि मिन्थिगौ बै मानसिफ्रा आसि थुनानै खिन्थाबासो बेनो होननानैहाय खिन्थानो हागोन आं। सिगांनि समावहाय बिनि गोथै हाखरखौहाय दिन्थिनाय जायाखैमोन। बेखौ लाबोखोमानानैहाय दायो फुटबल खेला जाबाय थादों बेंटल अन्थाइबारि। नैबे बेंटल अन्थाइबारि फिल्डनि साखाथियावनो बेखौहाय फबखोमानाय जादोंमोन आरो बिनि गोथै हाखरखौहाय रावबो मिथियामोन बियो बबेयाव दङ। नाथाय बेखौहाय थांनाय बोसोरनिफ्रायसो जोंबो बयबो रायजो राजाफ्रा मिथिनो मोन्दों। मानोना बैयावहाय अन्थाइबारि माया क्लाबआ डी जाब्रां सारनि मुङावहाय फुटबल बादायलायनाय होनाय जादों। नैबेनिफ्रायसो बिथांनि मुंखौ मिथिदों आरो बिथांनि गोथै हाखरखौ मिथिदों। आंनि लुबैनाया नैबे, माने दासिमबो जोङो मिथिनानैबो रावबो सरकारा एक्सन लायाखै बिथांनि सायावहाय खाम्फा लुनायनि बेबस्थाखौहाय। नैबेखौ जोङो नुनो मोन्दों। जोंनो थांनाय बोसोरावबो जोङो लान्थिथि नुदों। ओमफ्राय 2 बोसोरसे जालांबाय, दासिमबो बिथांखौ लान्थिथि नुगासिनो दङ। जोङो बिथांखौहाय NDFBनि गिबिसिन मुंख्लं होनबाबो गोरोन्थि जानाय नङा बायदि आं मोनो आरो। दा बिनिखायनो आं लुबैयो बे डी जाब्रां सारनि गोथै हाखरखौहाय मोजाङै अन्थाइ खाम्फा लुनानैहाय आरो बेयावहाय बिनि जायगायाव जेनाखि फबदों बे जायगायावहाय बिनि मोनसे मुसुखा थानांगौ। बे मुसुखाया ओरैबायदि जानांगौ, बे मुसुखाया सिलाय फाथिनानै ओरै नायलायनाय बे मुसुखा जानांगौ। मानोना बियो सासे NDFB बिर जोहोलावमोन। बिनिखायनो बेखौ आं बिदि खालामजानो लुबैदों बिनि गोथै हाखरावहाय। आरो मोनसे बाथ्राया मा? मोनसे बाथ्राया बेनो, जेराव गावलायदों, जेराव थैदों जायगाया, जेराव जाथाय जादों, नै बै जायगायावहाय बे हाया मालायनि आखायावब्लाबो बैखौ बायनानै बिगासेसो बायनानै बेयावहाय बे जाथाय जानाय जायगायावहाय ओरैबायदि डिजाइन खालामनानै दोननांगौ। बेयावहाय इन्डियान आर्मिया मा गारिजों फैयामोन, बिसोरो मा पजिसनाव थानानै गावलायामोन, नै बैफोरखौहाय मोनफा मोनफा मुसुखा दानानै गावलायनाय आरो गारिजों फैनाय गारिखौहाय प्लाइबर्डनि बानायनानै कालार होनानै बै जायगायावहाय डिजाइन खालामनानै आरो बेयावहाय सोर सोर मुंख्लं जादों बै मुंख्लंफोरनि गोथै सह मुसुखा बानायनानै बेयावहाय थैनाय गावलायलायनाय बेफोरबायदि फाथिनानै मोनसे गार्डेन सिस्टेम एसे स्टेन्डार्ड बानायनांगौ बे जायगायावहाय। आंनि साननाय आरो नोंथांमोनहा बेबायदि लुबैना लुबैया आं मिथिया, नाथाय आं बेबायदि लुबैयो। माने बेखौहाय आराम बेफोरबायदि मुसुखा बानायनानै गावलायनायनि मुसुखा बानायनानै गारिजों थैनाय मुसुखा, गारिजों फैनाय मुसुखा, गारि बायफ्लेनाय मुसुखा, नै बेफोरबायदि बानायनानै बे जायगाखौहाय गार्डेन सिस्टेम ससे साजायनांगौ आंनि बायदिब्ला। आरो माने बै जाथाय जानाय जायगायावहाय नैबेखौहाय खालामथारनांगौ आरोखि जोंनि सरकारा। अब्ला ओरैबायदि गोजोननाय मोनगौ जोङो जोंनि मुंख्लंफोरनि सायाव जोङो बेफोरबायदि नुनो मोनोब्ला। आरो बेजों लोगोसे मोनसे नैबेखौबो आं लुबैबावो, बे जाथाय जानाय जायगायावहाय ओरैबायदि खालामनांगौ बेखौहाय लामाखौ ओरै गल राउन्ड खालामनानै, माने लामाखौ बे मेन लामाखौ ओरै गावहोनानैहाय गेजेरावहाय ओरैहाय गल ओरैहाय बर'नि आर'नाइ आगरजोंहाय बेवहाय न' लुनानै बिथांनि थाखाय न' लुना होनांगौ। बे न'नि सिङावहाय बिथांनि मुसुखा थानांगौ आरो बे मुसुखाया गोजौ जानांगौ, गैयाब्लाबो 20 फुट 25 फुट गोजौ जानांगौ बे मुसुखाया बे न'नि सिङावहाय। आरो बेयावहाय बिथाङा बेयाव सिलाय लानानै ओरै फाथिनायनि मुसुखा थानांगौ आरो बे लामा गेजेरावहाय। आरो बियो नैबेखौहाय आङो लुबैयो आरोखि जोंनि बिटिआर सरकारा बेखौहाय मावफुंनानै होयोब्ला जोबोद गाहाम जागौ। माने जोंनि बबे बबे जायगायावहाय बेफोरबायदि जाथाय जादों, हांगामा जादों, दानलाय सुलाय जादों,
दावहा जादों नै बैफोर जायगायावहाय बेफोरबायदि डिजाइनखौ खालामनानै होयोब्ला जोबोद मोजां मोनगौ आरो दा रायजो राजा नोंथांमोना फोरमायदो कमेन्ट बक्सआवहाय नोंथांमोना माबायदि लुबैयो नैबे आंनि साननाया मोजां जादों ना गाज्रि जादों नाथाय आंथ' बेफोरबायदि लुबैयो जोंनि बर'नि जेरावनाखि दावहा जादों जाथाय जादों बैयाव मानसि थैदों नैबेफोर जायगायावहाय जोङो बेखौहाय मोजाङै फोसाबनानैहाय बेखौ मा हाथियारजों गावलायदों मा आइजेंजों गावलायदों मा आइजेंजों बुथारलायदों नैबेफोरखौहाय माने प्लाइबर्डनि मुसुखा बानायजोबनानैहाय माने डिजाइन साजायनानै दोननांगौ जेरै दा जोंनि क'क्राझारावहाय खाम दामनानैहाय बर' सिख्ला मोसानायनि मुसुखा बानायनानै दोनदों नै बैफोरबायदि बैफोर जाथाय बै जाथाय जानाय जायगाफ्रावहाय थानांगौ आरो दा आंनि बुंनांगौआ बेनोल' रायजो राजाफ्रा माबायदि मोनदों बे खोथाखौहाय अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायलायदो आरो नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनाबो लुबैमारोब्ला बे भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव आं बेखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय गोजोन्थोंसो बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जय बर' हारिनि दा आंनि लुबैनाया बे नोंथांमोना दि जाब्रां सारनि सुंद' जारिमिनखौ खोनायाखैब्ला डिसक्रिपसनाव थांनानै खोनासंहैदो गोजोन्थोंसै